आसाम बंग सीमायारि ओनसोलनि श्रीरामपुराव पुलिसा सेबनानै गोबां बिबांनि अरुणाचल हादरसानि जौजों लोगोसे सानै सुबुंखौ हमनो हायो। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमा सिंनि श्रीरामपुराव 3 एप्रिल बृहस्पतिबारनि हराव सिमलटापु आउटपस्टनि पुलिसनि मोनसे हानजाया सेबनानै BR09 GB 9638 नम्बरनि गंसे ट्राकआव सिखावै लाबोनाय अरुणाचलनि जौखौ हमनो हायो। मोनसे स्रोदसुलुंनि बिथा खालामनानै सिमलटापु आउटपस्टनि पुलिसनि मोनसे हानजाया हरनि समाव श्रीरामपुरनि 27 नं हादरारि राजा लामायाव सेबनानै 100 कार्टन अरुणाचलनि जौजों लोगोसे सानै सुबुंखौ हमनो हायो। हमजानाय सानै सुबुङा ट्राकनि ड्राइभार आरो हेन्डीमेन होनना पुलिसनि फारसेनिफ्राय मिथिहोनायजों लोगोसे बिसोर सानैखौबो बिहारनि थागिबि धर्मेन्द्र राय आरो नीरज कुमार होनना फोरमायदों। गुबुन फारसेथिं अरुणाचलनि जौखौ आयेन बेरेखायै बिहार फारसे लांनो नाजादोंमोन होनना मिथिहोनायजों लोगोसे हमनो मोननाय जौनि बिबाङा 4 लाख रांनिबो बांसिन जागोन होनना पुलिसनि फारसेनिफ्राय आन्दाज खालामदों। Hello.